आंनि अनजाग्रा लोगोफोर, उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय, जाय इसोरा अनो बिसोरखौ एसे बुयो, एसे साजा होयो, एसे डिसिप्लिन खालामो, जाहाथे बिसोरो मोजाङैनो देरो आरो मोजां लामाजों आगान सुरनाय बायदि। गोबाव जाथारबाय, गोबावनि खोथा। सानसेखालि आङो मटर साइकेलजों, बाइकजों गामियाव न'आव थांदोंमोन आइ आरो आफाखौ नायनो थाखाय। जेब्ला आङो न'आव सहैयो, बे समाव आफाया फख्रियाव दङमोन। बियो औवानि गंसे लावथि गिदिर लानानै दैयाव फालथाब आरो फालथाब बुगासिनो दङमोन। दैखौ सोमावग्लुंदोंमोन आरो दैखौ मोजाङैनो बियो मोसाहोदोंमोन आरो बियो फुवा फुवा होननानैहाय ओरैबादि दैखौहाय डिस्टार्ब खालामदोंमोन। बेबादि समाव आङो आफानाव सोंबाय, मा आफाया मा खालामदों, मा खालामनाय जाखो बेलाय, ना हमदों? दा बेबादि समाव बियो बुङो, है जाम्बा, आङो दैखौ सोमावग्लुंदों आरो एसे लावथिजों बुदों, जाहाथे नाफ्रा गिनानै खारला खारसि खालामो आरो बेबादि खालामोब्ला फख्रिनि नाया थाब देरो। आं बे दिननिफ्राय मोनथिबाय, नाखौ थाब फेदेरनो थाखाय बेबादिनो खालाममारनांगौ। थिग बिदिनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, एखनब्ला जोंनि इसोराबो नोंथांमोनखौ आरो आंखौ, जों बयखौबो जानांगौ बेबादिनो एसे बुयो, एसे खारहोयो, खारग्लुंहोयो, एखनब्ला एसे मोसाहोयो, जाहाथे जोङो बे बुहुमाव थासान्दियाव मोजाङैनो देरलांनो हानाय बायदि आरो जोङो मोजां लामाजों आगान सुरनो हानाय बायदि। जेरै माखासे बिमा बिफाफ्रा जाय गाव गावनि फिसालाफोर, फिसाजोफोर, जानांगौ फिसौफोरखौ अनो, बिसोरो ओरैबादि डिसिप्लिन खालामो, ओरैबादि साजा होयो, ओरैबादि एखनब्ला खस्थ' होयो, जाहाथे बिसोरो उनावहाय भबिसतआवहाय मोजाङै बे दुखु आरो खस्थ' एसे सैनांनायखौ लानानै जाहाथे बिसोरो मोजाङैनो देरलांनो हायो, मोजाङैनो आवगायलांनो हायो। दा बिनि थाखाय माखासे बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाला आरो फिसाजोफोर आरो फिसौफोरखौहाय एसे सास्ति होयो। थिग बिदिनो जोंनि इसोराबो जायखौ अनो, जायखौ सायख'नानै लाबाय, बिसोरखौ इसोरा एसे सास्ति होयो, एसे खारहोयो, एसे बुयो आरो एसे सोमावो आरो एसे मोसाहोयोबो। दा बिनि बिसय बाइबेलाव गोबां पदफोर दङ। आं दिनै समनि आंखालनि थाखाय मोनसेल' पद आङो नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै होनोसै। बेनो जाबाय इब्रायफोरनि पलनि लिरहरनाय लाइजामनिफ्राय 12 बालाब 6 सिरियाव जों मोननो हायो। अन्नानै खोनासंदो। मानोना प्रभुआ जायखौ अनो बियो बेखौ साजा होयो आरो गाव नाजावनाय साफ्रोमबो गथ'फोरखौ साजा होयो। अब्ला नायदो, बाइबेलावबो रोखा रोखा जों मोननो हायो, इसोरा जायखौ अनो, जायखौ सायख'बाय, बिसोरखौ साजा होयो आरो
एसे सास्तिबो होयो। दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, जुदि नोंथांमोननि जिउआव आरो आंनि जिउआव एसे खस्थ', एसे सास्तिया फैदोंब्ला, एसे खारनांदोंब्ला, एसे मोसानांदोंब्ला, दुखुआ फैदोंब्ला, खस्थ'आ फैदोंब्ला, मेगननिफ्राय मोदैयाव गदोंब्ला, राहा गैया गैया जादोंब्ला, साननानै लादो इसोरा नोंथांखौ आरो आंखौ डिसिप्लिन खालामगासिनो दङ मोजां जाजानो थाखाय, मोजां गेबें लामाजों थाबायनो थाखाय। जुदि बेखौ जोङो खुसियै रंजानायजों जुदि जों आजावनो हाबायब्ला अब्ला जों उथ्रिसार जानो हाबाय। बिनिखायनो दुखु फैयोब्ला, खस्थ' फैयोब्ला, खारनांनाय फैयोब्ला, लोमजानाय फैयोब्ला, बेफोरबादि जोंनि जिबनाव फैयोब्ला, जिउआव फैयोब्ला जों इसोरखौसो हामबाय होनांगोन। माब्रैनि? मानोना इसोरा नोंथांखौ सायख'बाय आरो आंखौबो सायख'बाय, जों बयखौबो सायख'बाय। जायखौ अनो बिसोरखौसो इसोरा सास्ति होयो, एसे दुखु होयो, एसे खारहोयो आरो बेबादिनो एसे मोसाहोयो। दा बेनिखायनो बेबादि फैयोब्ला आंनि अनजाग्राफोर, सिन्था दाजा, दुखु दाजा, नारभास दाजा। जोङो सिखारदोनि, जानजिखौ जों खाफ्रादोनि, मोजां जादोनि आरो जोङो मोजां लामाजों आगान सुरदोनि। हामबायसै दिनैनि बे सुंद' भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै शेयारिंबो खालामहरदो आरो कमेन्टआवबो हरदो, कमेन्ट खालामहरदो। दा बेबादियैनो जाहाथे गुबुनफ्राबो दुखु फैयोब्ला, खस्थ' फैयोब्ला, गाबनांनाय फैयोब्ला, मोसानांनाय फैयोब्ला, लोमजानाय फैयोब्ला नारभास जायालासे जाहाथे बिसोरबो मोजाङैनो खुसियै रंजानायजों आवगायलांनो हानाय बायदि। आरो खेबसेबाव हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय। इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होबाय थाथोंसै आरो गोजोन हर।